Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि D.s.r.t बर' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि D.s.r.t फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनैनि बे रबिबार बारायाव बिमा सरासतिनि गोथार सानाव नोंथांमोनखौ गासिखौबो खनसेयैनो खुलुमबाय। आसा खालामो बे दिनैनि समाव गासिबो मोजाङैनो मोजां दङ। नोंथांमोनहा मोनसे खोथा दंमोन, मोनसे फानि भिडिअ लाबोनो होननानै। फाइनालि स्ट'रिया जोबनानै थांबाय। साननैसोनि उनाव जों भिडिअखौ नोंथांमोननि खाथिसिम लाबोनो सानबाय। जोंथ' गाबोन सबनियानो खालामनो सानदोंमोन, नाथाय जोंनाव मोनसे प्रग्राम दङ आंनिया, बेनि थाखाय आङो गाबोन सबनियानि गेजेराव दिहुननो हानाय नङा। सानथाम दंबावो, सानथामनि उनावसो नायनि मा खालामनाय जायो। नोंथांमोना जाय जाय नायनो मोजां मोनो फानि सर्ट भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय लाबोगोन। खायसे खायसे मोजां मोनैबो थायो, बेनिखायनो जोंनि बे एन्टारटेनमेन्ट भिडिअआ मोजां मोनग्राफोरनि थाखायल'। खायसे एन्टारटेनमेन्ट भिडिअफोरखौ नायनो सुखुआ। जोंनि नायनो सुखुनायफोरनोसो जोङो बानायनो सानदों। नोंथांमोननोथ' सिगां फोसावखादोंमोन मा फानि सर्ट भिडिअ लाबोनो नागिरदों। नाथाय आंना मिउजिकआ कपिराइट जानानै दानफिनबाय आं भिडिअखौ। कपिराइट क्लेम फैदों आंना, बेनि थाखाय आं भिडिअखौ दानफिननाय जादों। आंबो बेफोरबायदि फैफेरजायाखैमोन। बेसो फार्स्ट मिउजिक एखेबारे 5 मिनिट होदोंना आं मोनसे मिउजिकखौनो कपिराइट क्लेम नांदों जादों। आंबो मिथियामोन माबोरै कपिराइट क्लेम फैयो। लोगोफोरनियाव सोंनानैसो मिथिबाय। सोरबा सोरबा मिथिखायाबो जानो हागौ। बे स्ट'रिखौ जों सानै लिरनाय जादों, तामुलपुरनि अनारि बर' आरो आं। बिथाङा मोनसे स्ट'रि दैथायहरदों, स्किन मोनसे, बेखौ सोनाय जागोन। बिनि स्ट'रिखौ लानानैनो आं फानि सर्टनि नामखौ टाइटेलखौ दोननाय जादों। दाउब'नि हिन्जावा फेसा बिगुर नायनाय, टाइटेला बे जागोन। नोंथांमोना साननैसोल' नेना थादो। जेब्ला ओंखारगोन अब्ला आङो नोंथांमोननो फोरमायहरखागोन। गासिबोथ' मोजाङै दंना दिनैनि समाव? मा बुंबावनो दे, जायखिजाया फोरमायना हरनाय जाबाय। आंना प्रग्राम दङ, सानथाम प्रग्राम। बे सानथाम प्रग्रामा बायोबा आराम दिहुनलांनोसै। दे अब्ला गासैनिसिमबो मोनसे खुलुमनाय बावहरबाय। नोंथांमोना माबाफोर सोंनो बुंनो गोनां दंबा गाहायाव हरदो, आरो नोंथांमोना नायनो गोसो दङब्ला नेनानै थादो। मा बुंबावनो आङो, आरो जों बे फानि सर्ट भिडिअ खालामखांनायनि उनाव मोनसे ट्रेजेडि सर्ट भिडिअ बानायनो सानदोंमोन। नोंथांमोना ट्रेजेडि फसन्द जागोन ना जाया? ट्रेजेडि भिडिअ नायनो गोसो दंना गैया? फानि सर्ट, फानि नंला आरो ट्रेजेडि, दुखुनि आरो। नोंथांमोना जुदि नायोब्ला गाहायाव कमेन्ट खालामहरदो। सोरबा ट्रेजेडि फानि सर्टनि सोलाय ट्रेजेडि सर्ट भिडिअ नायनो गोसो दंबा नोंथांमोना गाहायाव कमेन्ट हरना बुंहरलायदो। आरो जुदि फानि सर्ट भिडिअखौ नायोबा फानि सर्टखौनो खालामनो गाहायाव कमेन्ट हरबानो जाबाय। नोंसोर माखौ नायनो मोजां मोनो? जोंबो दा खालामगोन, फानि सर्ट भिडिअखौनो खालामग्रोगोन। फानि सर्टनि उनाव जोङो नोंथांमोननिसिम सोंहरनाय जागोन, नोंथांमोना मा भिडिअ नायनो गोसो? फानि नायनो गोसो ना रमान्टिक ना ट्रेजेडि? बेखौनो बुंबाय। गोजोन्थों।